आं बिनोद त्रिपुरा हलाय आनिपारा हलाय जलिया बर बंधुपारा जे खाना माने नों बायरे आयरला फातार हास्ते थां जे फिल्म रो चान्स मान माने बो बाराय बाराय खाय माहा नों बसो कष्ट अं बा नों फिरो बसो खाय मान बरो इसा सायखना आं जानि जे खायमानि बोतो किसा अनेक कठिन कालायो हलाय सिनिया नुनिया जागा आने कायसा सिरो कन्टेक्ट रो बकरै हलाय सिरो थांगै आं ऑडिशन बो जागा अं हलाय बरने होते जाने खाले जों माने स्टार चिनि करियर रो माने गाम अंनाय बरने होते चान्स माने बतिरो अनेक किसु कष्ट ले अंजाक अपना कष्ट खाय खाय आं माने ऑडिशन बरो चले बतिरो रुतुफा नेटे सास खायहा हलाय प्राय आरो आनि दरलोग बाय जे ऑडिशन माले हलाय जे सिरो दरलोग बा आरो फायो माने आरो उन्नो आर्टिस्ट रोग बो फायो हलाय बगैनो कन्टेक्ट हा सुदे इमो कायसा दिन आरो उन्नो रोग दङ हलाय बक्सा जे आरो उन्नो बो दङ हलाय बगने होते खायनो आं हेल्प रोग सानै अबहा माने आरो उन्नो जागा रोग ऑडिशन रोग रा आरे खायनो अनेक कष्ट खायनो सामंलाय मानजा मोटामुटी ताबुसो जरा नों काबिसो फिल्म रो सामता फिल्म खायमानिबो आं क्वाथा आनि कायसा खोब गाम फिल्म हिंजा मानबो आयुषा माबाय आं खायमानि बाट सी मूवी ताक्सो जरा पोस्टपोन होइतो हा 2019 दाय खायमानि हलाय एरपरे आनेक दायबो आं प्रमो शूट दो खायजाक हलाय पूरा फिल्म दाया प्रमो शूट खायजाक हलाय सीरियल बो खायजा आं दुइटा खायजाक सीरियल हलाय परास बाय स्वरास आने परास फार्स्ट ओबो कालायो सीरियल कारायो एरपरे एडवर्टाइजमेंट तो आं खायजाक पास्ता रो खायजाक हलाय असिस्टेंट डायरेक्टर रो खायजाक क्राइम एलादै रो अच्छा हलाय जे नुनो सिदे अब हाबनि चोबानाय बिनि बमु रो तामा आना तो सिरा हाबनि चुबानाय बोलते कायसा तो आना चुबा याना हिंजाक आं साकां तो आं नंनो तासिंबो साजे फर्स्ट जर्नी नि होइतेसे आं सेल्फ न आं माने ऑडिशन बो जागा आं बुन आं रुतो हलाय कास्टिंग डायरेक्टर रक माने ताबुकबो बंनि दाय रिक्वायरमेंट फैलाय नोटिस नि रिक्वायरमेंट फैला आना रिक्वायर खायो हलाय आं जेसे माने अवेलेबल आं आनि जदि लुक जदि मैच हलाय बग आना स्क्रिप्ट दि हो स्क्रिप्ट ऑडिशन बनावै आं बनो मा हो आया हलाय बग आना डायरेक्ट बने प्रोडक्शन हाउस दायरिंग हो हलाय बने कास्टिंग एजेंसी दायरिंग हो बग आरे खैनो माने ऑडिशन नगला इनकाम रक फाइमानि तो बो लाइक प्रोजेक्ट हिसाब से तो हलाय जों कैसा माने पर डे हिसाब बो माने एडवर्टाइज हलाय प्राय पर डे हिसाब से आङो हलाय सीरियल लग बो पर डे हिसाब मानो हलाय सीरियल लग नि पेमेंट रक फायो माने 90 डेज नि परे रक फायो हलाय मैक्सिममली ओवरक तो नांगो 90 दिन रक नांगो हलाय आया हलाय बग साकां हलाय बग 2 मास रक तो नांगो आरो इनकाम तो माने समय ठीक करी दो वाते दिन हलाय शूटिंग प्राय चली आङो हलाय ओ वाते दिन यारो हलाय शूटिंग मोटामुटी चले हलाय इनकाम तो ठीक दङ बाट आं बनो खुलगै साने हसिया बाट माने किसु मिसु चले दर बाव ठीक ठाक दङ आरो ओलो सामंग आस्ते आस्ते खाला आरो सामंग अंगनाय आरो आर्निंग रो अंगनाय ने माने आं खासय दं हा ताउजरा तो नंलाय बाने जार वान सुइतों कुसुगो थांमाने जे कुसुगो थानि बागै आं कायसा ताबो नोटिस नि बरो हलाय कुसु तो ऑब्वियसली सिरो जदि दं हलाय कुसु थामानाय ऑब्वियसली हलाय तानि हि हलाय सिरो आं पूरा मा दंनाय सिरो बंनि बागै सामं खायनि हलाय बंनि सियां बॉलीवुड इंडस्ट्री दे सामं खायनि हलाय आं त्रिपुरा कम फायनि नांनाय सियां मुंबई बेसे मा दंनाय तानि हलाय रिक्वायरमेंट बेसे सियां नि होते से फायो हलाय सीरियल अंथक नि एडवर्टाइजमेंट अंथक बो 2-3 दिन नि साकां सिसना रिक्वायरमेंट दगे एरपरे एक दिन साकांना सिलेक्शन खाय बो अपडेट खाय सना हलाय नो दं हलाय बो पॉसिबल अंगिया मुंबई अवेलेबल दं नि हामबाय